खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BTR ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एयार इन्डिया लिमिटेड आरो सिंगापुर एयारपर्ट टार्मिनेल सार्भिसेसआ BTR ओनसोलनिफ्राय कमार्शियेल कास्टमार सार्भिस स्टाफ आरो एसिस्टेन्ट स्टाफनि थाखाय इन्टारभिउ लागोन। बिनि इन्टारभिउआ फैगौ 27 आरो 28 एप्रिलाव क'क्राझारनि IT पार्कआव खुंजागोन। 27 आरो 28 एप्रिलाव एयार इन्डिया लिमिटेड आरो सिंगापुर एयारपर्ट टार्मिनेल सार्भिसेसनि स्टाफफोरा फैनानै इन्टारभिउ लाफैगोन। जानो गोनां इन्टारभिउनि थाखाय BTR सरकारनिफ्राय अरियेन्टेसन प्रग्राम खुंदों एबा ट्रेनिं होदों। BTRनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव बे अरियेन्टेसन प्रग्रामखौ खुंनाय जादों, जेरै तामुलपुर कलेज, अदालगुरि कलेज, काजलगाव UN कलेज आरो क'क्राझार साइन्स कलेज। बेफोर कलेजफोराव अरियेन्टेसन प्रग्रामखौ खुंनाय जादों। BTRनि गुबुन गुबुन कलेजफोराव खुंनाय बे अरियेन्टेसन प्रग्रामाव गासै 1139 लाइमोनफोरा बाहागो लादों होननानै फोरमायथिदों। तामुलपुराव जानाय अरियेन्टेसन प्रग्रामाव BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो नुजाथिहैदों। बेयाव नुजाथिहैनानै बिथाङा बुंथिदों दि एयार इन्डिया लिमिटेड आरो सिंगापुर एयारपर्ट टार्मिनेल सार्भिसेसआव गासै BTRनिफ्राय 200 कमार्शियेल कास्टमार सार्भिस स्टाफ आरो एसिस्टेन्ट स्टाफ लानाय जागोन। BTRनि गुबुन गुबुन जिल्लायाव खुंजानाय बे अरियेन्टेसन प्रग्रामाव माबोरै ग्रुप डिस्कासन जिरायनांगौ, माबोरै इन्टारभिउ होनांगौ, ड्रेस क'डआ मा जानांगौ आरो CVखौ माबोरै बानायनांगौ बेफोरनि सायावनो ट्रेनिं होनाय जादों होननानै फोरमायथिदों। 27 आरो 28 एप्रिलाव जानो गोनां इन्टारभिउनि थाखाय लाइमोनफोरखौ थागथियारि खालामनो थाखायनो बे ट्रेनिं होनाय हाबाफारिखौ खुंनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा फोरमायथिबावदों दि डाइरेक्ट स्पेशेल रिक्रुटमेन्टनि जि ड्राइभ बेबो थाबैनो जागायगोन। बेनि थाखाय गिबि खोलोबनि ट्रेनिं होनाया जागायखाबाय आरो खौरांनि बायदिब्ला 200आ सायख'जाखाबाय आरो बिथांमोनहा थाबैनो एपइन्टमेन्टखौ मोननो हागोन होननानैबो फोरमायथिदों। माखासे सान सिगांनिफ्रायनो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा बर' हारिनि गाननाय जोमनाय, मोसानाय, दामनाय देनायखौ गोरोन्थियै बाहायनानै बर' हारिनि हारिमुखौ दिन्थिनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेनि सायाव दुलाराय बर' हारिमु आफादआ खौरांगिरि मेल खुंदों। दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि थांनाय 15 एप्रिलाव जरहाटनि देबजित बरा, जाय पन्चजन्य सुरबाहिनीनि दैदेनगिरि, बिथाङा बर' हारिनि बागुरुम्बा आरो माखासे मोसानाय आयदाखौ गोरोन्थियै मोसानानै बर' हारिमुखौ गुबुंले खालामनो नाजादों। बेखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों बिथां जगेश्वर ब्रह्मआ। देबजित बरानि दैदेननायाव बर' हारिनि हारिमु, बागुरुम्बा आरो गाननाय जोमनाय बेफोरखौ गोरोन्थियै बाहायनानै प्रतिदिन टाइम आरो इउटिउब चेनेलाव दिन्थिदों। गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा आसामाव जयैनो गोरोबलायनानै थायो बेखौ दिन्थिनो नाजादोंमोन बिथाङा। नाथाय जोंनि हारिनि हारिमुखौ गोरोन्थियै दिन्थिनानै गुबुन हारिनि हारिमुखौ मोजाङैनो दिन्थिदों। बर' हारिमुनि एक्सपार्टफोरजों सावरायालासे जि फिउजन खालामदों, बेयाव जोंनि मोसानाय आयदाखौ रोङालासे, जि दामनाय देनाय नांगौ, जि गाननाय जोमनाय नांगौ बेखौ मिथियालासे गोरोन्थियै दिन्थिदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा गले गले बर' हारिनि हारिमुखौ गोरोन्थियै दिन्थिफुंबाय थानायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारियो आरो 48 घन्टानि गेजेरावनो देबजित बराया दुलाराय बर' हारिमु आफादनि सेराव फैनानै जाहाथे निमाहा बिफैयो बेनि थाखायबो बिथोन होयो। बेनि अनगायैबो ससियेल मिडियानि गेजेरजोंबो रायजो राजाफोरनावबो निमाहा बिनो थाखाय खावलायो आरो खेंफोरथि होनो थाखायबो बिथोन होयो। 48 घन्टानि गेजेराव निमाहा बियाब्ला देबजित बरानि हेंथायै पुलिस थानायाव केस होनाय जागोन होननानैबो बुंथियो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्म बिथाङा। जोंनि बर'नि बेन खालामजानाय महरगिरिफोरनि सायाव बिसाया जि गोख्रोंसिन थांखि लादों, बेयाव माखासेया बिसाखौ आसि दिन्थिदों, माखासेया बेन खालामजानाय महरगिरिफोरखौ आसि दिन्थिदों आरो माखासेया बैसागो कमिटिफोर जाय बेन खालामजानाय महरगिरिफोरखौ आर'नाइ फालिजों बरायदों बिथांमोननि सायाव आसि दिन्थिदों। बेन खालामजानाय महरगिरिफोरनि सायाव बिसाया थांखि लानायनि सिगां सिगां फेसबुकनि गेजेरजों फैला बरगयारी बिथाङा मोनसे पस्ट होदोंमोन, जेराव बिथाङा लिरदोंमोन उननि समाव गोबां भाइरेल भिडिअ ओंखारनो थांगासिनो दङ। बिनि सायाव फैला बरगयारी बिथाङा खेंफोरथि होदों। बिथाङा बुंथिदों दि माखासे कमिटिफोर आरो समाजनि माखासे सुबुंफोरा गाज्रि भिडिअ भाइरेल जानाय महरगिरिफोरखौ साबसिन ग्लेमार महरगिरि होननानै बरायदों। नाथाय बेजों जोंनि लाइमोनफोरा मा सोलोंगोन होननानै बुंथियो आरो भाइरेल जायोब्लासो मानसिफोरजों मोजां मोनजायो बेबायदि साननाया इयुन जोलैनि गोसोआव हाबगोन एबा हाबबाय होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदि ग्लेमार आरो हाइलाइट जानो थाखाय बे एखे लामाखौ लानो नांगोन, बे साननाया इयुन जोलैनाव हाबगोन। मोनसे समाव गाज्रि भिडिअ भाइरेल जानाय महरगिरिफोरखौनो समाजनि माखासे सुबुंफोर आरो माखासे कमिटिफोरा गनायबायब्ला
आर'नाइ फालिजों बरायदोंब्ला बिथांमोननि मुङाव जै होदोंब्ला आरो गोथार बैसागोनि जौसाङाव दैखांबायब्ला बेजों लाइमोनफोरा सोलोंगोन दि भाइरेल जाब्लासो मुंदांखा जानो हागोन आरो सुबुंफोरजों मोजां मोनजागोन। बेखौ लानानैसो उननि समाव रोजा रोजा भाइरेल जानो थांगासिनो दं होननानै बुंथिदोंमोन होननानै खेंफोरथि होयो फैलाजे बरगयारी बिथाङा। बेनि अनगायैबो महरगिरिफोरनि सायाव होनाय बेनखौ बोखारफिननांसिगौ होननानै फैलाजे बरगयारीया फेसबुक पस्टनि गेजेरजों लिरदोंमोन। बेनि सायावबो बिथाङा खेंफोरथि होदोंदि जोंनि माखासे कमिटि आरो सुबुंफोरा बेन खालामजानाय महरगिरिफोरखौ लानानै जेरैबायदि दिन्थिगासिनो दं बे हिसाबै बिथांमोनहा बेखौनो बुंनो नाजादों बेन खालामनायखौ बोखारनांसिगौ। बेनि सायावसो बे खोथाखौ लिरनाय जादोंमोन होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदोंदि मोनसे समाव जेब्ला गाज्रि भिडिअ'आ भाइरेल जादोंमोन अब्ला गोबाङानो बिसानि सायाव आसि दिन्थिदोंमोन आरो सासे महरगिरिनि थाखायनो गासैबो महरगिरिफोरखौ गाज्रि बुंनो नाजादोंमोन। नाथाय दिनै बेनि सायाव राहा लानायाव बिसाखौ मदद होआखै होननानै बुंथियो बिथां फैलाजे बरगयारीया। गुजरातनि कंग्रेस एमएलए जिग्नेश मेवानीखौ क'क्राझार कर्टआ बेल होनायनि उनाव फिन बरपेटा पुलिसआ एरेस्ट खालामनानै लांबाय। गुबुन मोनसे केसनि सायाव बिथा खालामनानैनो एमएलए जिग्नेश मेवानीखौ बरपेटा पुलिसआ एरेस्ट खालामनानै लांफिनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखौ लानानै एमएलए जिग्नेश मेवानीनि उखिला फोरमायथिदों दि जेबो जुडिशियेल अर्डार गैयालासे एमएलए जिग्नेश मेवानीनि फाइलआ मोनसे कर्टनिफ्राय गुबुन मोनसे कर्टआव थांदों। सानसे सिगां जुडिशियेल मेजिस्ट्रेट फार्स्ट क्लास कर्टआ एमएलए जिग्नेश मेवानीनि बेलनि हियारिं लादोंमोन। बेयाव हियारिंआव पुलिसआ फिन 10 साननि कास्टडिनि थाखाय दाबि दैखांदोंमोन। नाथाय जेबो फोरमान गैयिनि थाखाय पुलिसनि 10 साननि कास्टडि बिनायखौ नेवसिगारदोंमोन आरो अखानायैनो बिथांनि सायाव बेलनि राहाखौ फोसावनानै होगोन होननानै फोरमायथिदोंमोन। नाथाय जेबो बिथोन गैयालासे एमएलए जिग्नेश मेवानीनि फाइलआ गुबुन मोनसे कर्टआव थांदों। बेखौ लानानै चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेटनाव सोंथि खालामनायाव जेबो फिननाय होनो हायाखै। नाथाय कर्टखौ लांदां खालामनो थाखायसो उखिलफोरखौ बिथोन होदोंमोन होननानै फोरमायथियो एमएलए जिग्नेश मेवानीनि उखिला। बेनि उनाव एमएलए जिग्नेश मेवानीनि उखिला गोख्रों अबजेक्सन होनायनि उनाव एमएलए जिग्नेश मेवानीनि फाइलखौ सिगांनि कर्टआवनो दैथायहरफिनदों। बेनि उनाव जुडिशियेल मेजिस्ट्रेट फार्स्ट क्लास कर्टआ बेल होबायमोन। नाथाय फिन बरपेटा पुलिस आरो गवालपारा पुलिसआ मोननै गोदान केस लानानै नुजाथिफैदों। सिगांनि समनिफ्रायनो आसाम पुलिसनि आनजादाव कुइसन पेपार लिक जानाय, माब्लाबा साख्रिनि थाखाय रां जाख्ल'नाय बेफोरबायदिखौ गोबां खेब खोनानो मोनबोदों। बावैसो सिगां आसाम पुलिस साब इन्सपेक्टरनि आनजाद जानानै थांदोंमोन। बे आनजादनि कुइसन पेपारा ससियेल मिडियाआव भाइरेल जानायनि खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 24 एप्रिलाव आसाम पुलिस साब इन्सपेक्टरनि रिटेन आनजाद खुंनाय जादोंमोन आरो बे रिटेन आनजादाव आनजाद होगिरिफोरखौ आनजाद मिरुखौ एंगारनायनि सिगां कुइसन पेपारखौ जमा होनांगौनि बिथोन दंखायोमोन। नाथाय बेबायदि गोख्रों बिथोन थासेयावबो आसाम पुलिस साब इन्सपेक्टरनि कुइसन पेपारा ससियेल मिडियाआव माबोरै भाइरेल जानो मोनखो बे मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। गुवाहाटीआव सानफ्रोमबो मोनसेनि उनाव मोनसे गुबुन गुबुन जाथाय खोनानो मोनबाय थानाय जायो। माब्लाबा मानसि बुथारनाय जाथाय, माब्लाबा दाखाथि लुथिनाय जाथाय आरो माब्लाबा एटिएमनिफ्राय रां लुथिनाय जाथाय बायदि जाथायफोरा जाफ्लेबाय थायो। गुवाहाटीनि बेलथलायाव सासे खामानि मावग्रा हिन्जावसाखौ न'नि बिगोमाया थार्ड फ्ल'र बिल्डिंनिफ्राय नाख्लायहरदों। नाख्लायहरजानायनि जाहोनाव खामानि मावग्रा हिन्जावसाया गोब्राबै जोखोम जादों। 15 बोसोर बैसोनि हिन्जावसाया थार्ड फ्ल'र बिल्डिंनिफ्राय नाख्लायजानानै गोदोनायाव, बिखायाव, आखायाव आरो आथिङाव गोब्राबै जोखोम जादों। उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटीनि सिटी हस्पिटालाव दैथायहरनो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 15 बोसोर बैसोनि न'आव खामानि मावग्रा हिन्जावसाया टंलानि। हिन्जावसाखौ नाख्लायहरग्रा न'नि मालिक बानाश्री सरकार, बिथांनि बिनानाव आरो न'खरनि मानसिफोरखौ पुलिसआ सोंनाय फिननाय लानो थाखाय हमनानै लानानै थांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो खामानि मावनायनि उनावबो दान बान्थाखौ जोबोद खम होयोमोन न'नि बिगोमाया आरो न' मालिकनि अत्याचारनि थाखाय न'आव थांनो बुंनायनि थाखायनो न' मालिक बानाश्री सरकारा थार्ड फ्ल'रनिफ्राय 15 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ नाख्लायहरदों होननानै मिथिनो मोननाय जादों। थार्ड फ्ल'र बिल्डिंनिफ्राय नाख्लायहरनाय नुथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों। बुहुमनि बयनिख्रुइबो बैसोसिन सुबुङा जोबथाहां लाबाय। बिथाङा थैनाय समाव 119 बोसोर बैसोनि जाबायमोन। बिथाङा जापान हादोराव जोनोम मोनदोंमोन। गिनिस वर्ल्ड रेकर्डनिफ्राय टुइट खालामनानै बे खौरांखौ फोसावदों आरो बुहुमनि बयनिख्रुइबो बैसोसिन जानाय सुबुं काने तानाका बिथांनि थैनायखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।